आं एफा गाज्रि आं नोंजों समाया आंखौ बेबायदि बुंलायलायनो ओइ मथा नोंनि बे सिमांखौ सिमाङावनो दोन सात जोनोमाव जोनोम लाब्लाबो नोंनि बे सिमाङा जाफुंनाय नङा हाब जोंनाव फैसा गैयासो नंगौ ना माखो नोंलाय आइया आंनो सामफ्राम 5 थाखा हरबाय थायोथ' मा जायै जाहै होननानै आइया नोंखौ बिहामजो मोनगोन आसायैनो 2 लाखनि सना दाहोना दोननो नागिरबायथ' ए सिमाव नामा है नङा मोगथाङावलै अब्ला नों बेखौबो सिमावनो साननानै ला बाय अनुष्का है दानहरलायबायलै बेबायदियावनोथ' गुन्दा लानानै लायजायोलै हिनजाव जाथिफोरा आंखौ फसाया आं मानसि नङा मा जाखो बेलाय है समाव मा जाखो मा जोला जोलि खालामलाबायखो नोंलाय है बेनावसो माबा मोनसे खायदा थागोन नामाब्रा ओइ ओरै फैथ'लाय मा जादों नायलाय अर्जुन आं हिनसाव नङा नामा आं एथ' गाज्रि नामा हाबाब फाग्ला हेन्डसाम नङा जायो सोर मा होनदों अनुष्कालि आंखौ फसायानो ए बै फाथेलनि फिसाजो अनुष्काया औ बेनो उन्दैनिफ्राय एथ' मोजां मोनबोबाय आङो हनै आंखौ फसायानो आंखौ गोसोथोआनो दुखुलां बेनि थाखायनो बिराद टेनसन आं थौलै लोंलाहैनोसै बाहेरायाव औ बाहेरायाव र' होमबा आं एसे मोखां सुग्रोनिलै मोखाङा नै गारि सालायनानै हाद्रि जाला जोब्बाय थाथ' दे सुग्रोदो थां होमबा अर्जुन साफुन नांगौ नामा साफुन नांगौबा बावनो दंमोन नाङा आं आंनि बेब'स्थाखौ आंनो खालामना लाखायो ए दे नोङो अनुष्काखौ उन्दैनिफ्रायनो बिराद मोजां मोनोमोनरा दा गावहा टाउनाव थाहैबायना साइस्थ'आ मोजां जाबाय आंखौ दाना जा बखिग्रा जाबाय अब्लालाय बै उन्दैनि जाथायफोरखौ एसे गोसोखांहोआ मानो नोंलाय बुंबायलै आङो जानो गोदोना गोदो थांबायसो होनो दालायनो आं गावजों समायला नोङो मोनसे खामानि माव बेखौ ना खेबसे लास्ट लोगो हमबावथारनानै नोङो बै सिगांनि जाथायफोरखौ इमोसनेल टाइपआव बुजायनानै हो अब्लाना बै सिगांनि जाथायफोरखौ गोसोखांनानै गोसोआ गाज्रि मोननानै दुखु मोननानै नोंखौ अनसायफिननोबो हागौ अब्लाबो जुदि गनायाबा जुदि गनायाब्लाथ' गनायासै नों बेखौ बाद होदो नोङो जुदि बेखौ गाराब्ला जबरदस्ति लायनानै हाबाय लाफैयोब्ला नोंनि लाइफआ सिदा गोजौआव थारमाने नोङो बेखौ जबरदस्ति हाबा लाफैदों होननानै उनावहाय नांलायोब्ला एकदम नोङो उल्था बुंजाबाय थागोन बेखायनो बाद होदो मा खालामबावनांगौ दे आरे बाद होदो नोङो बाद होदो माने एकदम गारथायदो बांद्राय सिख्लाफोरनि उन खारनाङा मिथिबाय समाय आरो ब्रेन मोननै नस्थ' जायो बेफोरबायदिसो मोजां आइडिया होफैनांगौ दा थौ लास्ट लोगो हमनानै लाल साहा लोंनानै बिदाय उन्दै समनि लाल साहाजों थासुमलिजों लोंनाय गुंग्राय मिलिमालाखौ आङो फुगारनानै होनाय बेफोरखौ रायखांसै जै बेफोरखौ बावबाय बिदाय माथो बिदिसो जानांगौ दा जों दामिब्रा दामि हौवाफ्रा थौ सिख्लाफोरनि उन खारनाङा खारहोनांगौसो नंगौ बाथ्राया सैथो हेल' लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै मोनसे जोबोद मोजां एप्लिकेशननि सोमोन्दै खिन्थानो सानदों बेनो जाहैबाय 1xbet जेराव नोंथांमोना बेवहाय क्रिकेट फुटबल टेनिसफोर बायदि आरामसे प्रेडिक्ट खालामनानै बेवहाय मोजाङैनो रां खामायनो हागोन आरो नोंथांमोना बेवहाय देरहायोब्लाना आइफन लेपटप आरो नगद रां मोनगोन आरो नोंथांमोना बे एपआव ना गोबां गेमफोर मोननो हागोन जेरै क्राश क्रेस्टल आन्डार एन्ड अभार आरो बेजों लोगोसे 21टा गोबां गेमफोर जेराव नोंथांमोना बेखौ गेलेनानै आरामसे रां खामायनो हायो आरो नोंथांमोना ना बे आंनि प्रम' क'डखौ बाहायोब्लाना फार्स्ट डिप'जिटनि थाखाय रेजिस्ट्रेसनावनो 33,000 आरामसे बोनास मोनगोन आरो नोंथांमोना बे देरहानाय रांखौ ना आरामसे गोरलैयैनो उइथड्र खालामना लानो हागोन जेरै नोंथांमोना पेटिएम क्रिप्ट' आरो पेबेल आरो गोबां बायदिसिना पेमेन्ट मेथडजों आरामसे दिहुनना लानो हागोन मानोना बेवहाय 24/7 कास्टमार सापर्ट नोंथांमोना आरामसे मोनबाय थागोन अब्लालाय नोंथांमोना माखौ लेट खालामबावखो कमेन्ट पिनावहाय लिंकआ दंखायो बेयाव थांनानै रेजिस्टार खालामना लाबानो जाबाय आरो गुगोलावबो 1xbet टाइप खालामबानो नोंथांमोना मोननो हागोन लोगोसे आंनि बे प्रम' क'ड सेमरडखौ बाहाय आरो गेमखौ गेलेदो लोगोसे आरामसे रां खामायना लादो बावनो दङ हैलाय थौ सानसे थांसै आं सिख्लाफोरखौ बारा मोखां नायलाबायालै र' होनबालाय आं थांनि थां
ओइ बाबु नों एसे साइडआव थायथ' आंहा नोंजों रमान्टिक खोथा रायलायनांगौ नोंहा दाबो उन्दै ओइ सोमावसार आंनि फंबाया जेराव थायो बेयावनो थायो जा बुंनांगौ दं फंबाय गोनांआवनो बुं आदसा नोङो खोनासं गोदो नोंजों आंजों बे उन्दै समावहाय लाल साहाजों थासुमब्लिजों दि जायोब्ला लोङोब्ला नोंदि गुंग्राय लिलि लाला जायोमोन बेखौ सोर फुगारना होयोमोन आंसो फुगारना होयोमोन हाद्रि फुरला फुरलि गेलेनाय आरो बे उन्दै समावहाय नोंजों आंजोंहाय जेब्ला गुद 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 गेलेयोमोन अब्ला नों उन्दैयावहाय बिमाजों होसो जायोबा सोर बासायोमोनलै नोंखौ आंसो बासायोमोन बावदों नोङो गोसोआव दंना गैया नोंलाय गोसोआव थामालाय मा जाबावनो सोमावसार आं बुंबायना आं नोंजों समाया जों बायदि समायना समायना सिख्लाजों मेरला हेन्साम हेन्साम सेंग्राफ्रा उन उन खारफायो आरो नों बायदि बुद्रन नालाय आंखौ मारै मोनांगौ जाखो मा बुजिनानै मिनिखो नोङो दे बुंलाय मा बुजिनानै मिनिखो नों जेन'बा थोद आं गुजुनो ओंखारनानैसो थो होनदोंमोनलै होनबा मा नों आंखौ लामानो थारला दा ना आंजों समाया बुद्रांरायो अके तु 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 जेरै नों आंखौ खिबु खिबु खारहोदोंना नोंबो गुबुननि थाखाय खिबु खिबु खारनांगोन तु तु गैला लामाला नों आंखौहाय जेबो जाला थु लाल साहाजों ककेजों लोंखांनायनि उनावहाय लोंहैनोसै ओइ गोम फंबाय नाहरलाय हनै सोमावसार बुद्राङा लोगोखौ जि हिनसामखौनो लाबोफादों आं खिन्थु मोजां सावहोबोबायलै गावबो आं जेरखम गावनि खिबु खिबु खारनांदों गावबो सोरबा सेंग्रानि खिबु खिबु खारनांबाय थादों मानसिया खर'आ थिग नङालै आं नोंनो हगारबाय नों हायोबा बेखौ एसे फाग्लि खालामलाय आच्छा बेखौ फाग्लि खालामनांगौ दा र' थाथ' मिथिबाय आंलाय बेखौनो गोहोम नायलाय आंखौ माबा उसुबिदा नुदों नामा गैयाथ' जेबो नुवाखैथ' थिगैनो दंजोबो गासिबो बेखौ ओइ माखौ मिनदों नोंसोर जेन'बा हो माखौ मिनदों सोमावसार नोंनि लोगो आंखौ गाहाय गोजौ नायनानै माखौ मिनिखो गोख्रै खोन्थाहो नङाब्ला सोंनो हाया नोंहा माखौ नायनानै मिनिदों ओइ मिस्टार आं फाथेलनि फिसाजो नोंखौ गोसो जायोबा बे जायगायावनो बुग्लिहोनो हायो आङो माबा दाय मावदों जों बुग्लि जालायलायनो अनुष्का आं नोंखौ आंनि गोसो सिंनिफ्राय एरनहरखाबाय दिनैनिफ्राय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला थ' सिगां थांसै थ' सालाय बबेनि बे सेंग्राया बे गामिनि खाथ' आब' बेखौ नागारखाया आङो होद नांथ'ला आब'
दावराव दावसिसो जागोन मा दावराव दावसि जानो बेलाय दावरावखौनो खालामगोन आङो आंखौ गुबुन सिख्ला बायदि नंदों बियो आंखौ अफायनानै मिनिया बियो बहा थांथाव बिसोरलाय थ' गारियालाय नांलालै आब' गाबोन लोगो मोनफिनखागोन ना आंलाय बेखौनो आंलाय बेखौनो आब' मा टेनसन जाखो आच्छा बे सेंग्राया आंखौ नायनानै माखौ मिनिया नों बेखौसो सानबाय थाबाय आरो आंबोथ' बेखौनो साननानै मोनाखैलै नोंखौ नायनानै माखौ मिनिबाय थायाथाय बियो आंबोथ' समायना ना आंनि समायनाखौ मेगन सानानै मिनियाखै बे आंनि आब'जों हायो समायनायाव बे साला सोमावसारा नोंजों रेजेक्ट खालामजानायखाय इनसाल्ट खालामनो फोरोङाखै बियो जानो हागौ बिब्दिनो बे सोमावसार बायदिखौलाय जों बायदि बिउटिफुल सिख्लाया माब्रै लानो आच्छा गोहोब सेंग्रा खिन्थु गाज्रि नङा मोजाङानो होनबालाय माथो आब' सोमावसारखौ मेगन साहोनो नों बेखौनो प्रप'ज खालामदो गोहोम नोंनाव बे सेंग्रानि नाम्बार दं नामा दङ आब' र' दे होमबा कल खालामलाय सानैजों लोगो हमहैनि र' कल खालामनि औ गोहोम फंबाय आदा अर्जुन नों बहा दङ दङ नै जों नैबे आवजाराव जों नोंखौ लोगो हमनोमोनलै एसे खोथा दंमोन हा मा खोथालै आब'आ नोंजों मोनसे गोनां खोथा रायलायनो नागिरदोंमोन नालाय बेनिखायनो लोगो हमनो नागिरदोंमोन औ फै जों बावनो दं औ जागोन दे आदा दे जों थांगासिनो दङ येस गोहोम हरदों माने एसे नांहैमारबाय नामा गयो नाङाबा थिरा गावनानै बिब'खौ लानानै फैनो नागिरदों जाबाय जाथारबाय नोंनि उन उन खारहोबाय था बोरैबा जुदि नोंखौ प्रप'ज खालामबायोबा ना एक्सेप्ट दा खालामथार उन उन खारहोबाय था खालामा नायबायल' था नोङो आं सिख्लाफोरनि उन उन खारग्रा नङा उन उन खारहोग्रासो नायबाय था नोङो बिनि खर'खौ ना जानो लोंनो गसंनो उन्दुनो सुख गैयै खालामना होगोन आं मिथिबाय माथो जाथारबाय फैनोल' हो फैग्रोहोल' खिथेर लाथारनांगौ गोमागै थांना बुंना है मा बुंनो दे खिथादोल' नों आंनो मैया आं रागा जोंफ्लांनायखौ आंनि मुङाव निमाहा बिदो ओमफ्राय आब'आ नोंखौ फसायोनो होननानै खोन्थाहैदो थां जागोन दे आब' आदा मैया आब'आ रागा जोंनानै बुंफ्लांनायखौ निमाहा होदोलै थैस नोम्बरनि बे रागा जोंनाया निमाहा होथावथाव नङालै जों बेखौ निमाहा होनो हाया नङा होमबा नोंखौ होनखायाखैलै जोंहा आदा अरुनखौसो होनदों थैस अर्जुन मा जाखो आं मा जाखो नोंनि नोंबो मा जाखो नों मा जाखो नोंसिनिया जेरखम जोंनाबो बेबायदिलै माने बाथ्राया नोंनिसिमलै आदा जोंहा आब'आबो नोंखौ फसायोनो आङो बेबायदि जानला मोनला सिख्लाखौ एक्सेप्ट खालामनो हानाय नङालै फंबाय ना नंगौ दे होमबालाय आं आब'नो खिन्थाहैनि जाबायना आगै जाबाय दा जानो माने नों बायदि सिख्लाखौ नाङानोलै मा आं बायदि सिख्लाखौ नाङा माने आं मा जाखो जेन'बा बेखौथ' मिथियालै आब' नों बायदि सिख्लाखौ एक्सेप्ट खालामानो नाङानो थ' थांसै मा थांनो बेलाय आंहा मा भुल दङ आंखौ एक्सेप्ट खालामलायै मेरला मोजां मोजां सेंग्राफ्रानो आंनि उन उन खारफानाय फाग्ला जादों आरो बिहा आंखौ रिजेक्ट खालामदों बेखोन्देन होद थाङालै आब' र' ओइ मा बुंदों आंखौ मा बुंदों आंहा मा भुल दङ आंखौ एक्सेप्ट खालामलायै
बेलाय माब्रै नों बायदिखौ लानांगौ जाखो आं बायदि माने आं मा जादों जेन'बा हा ओइ सोमावसार मा बुंनाय जादों बे सोंदो मा बुंनाय जादों बियो बेनाव सोंदो नाङालै नों बायदिखौ नाङा मानि मानो नाङा बेखौनोथ' सोंदों आङो जोंनो बेबायदि जानलाबला सिख्लाखौ नाङा ना नोंगौ आंनो नों बायदिखौ नाङाथ' अ थारमाने आं समायना नङा आरो बिनिखायनो आंखौ रिजेक्ट खालामदों मोनखाबाय दा रिजाल्टखौ थांदो जोंहा नोंसोर बायदि सिख्लाफोरजों सोमोन्दो गैयालै ना फैदोलै आब' थांसै मानि थाखाय आंखौ रिजेक्ट खालामदों बिनि रिजनखौ नांगौ आङो नङाब्ला थाङा आङो रेजेक्ट मिन्स रेजेक्ट बेयाव जेबो फोरमायनांगौ गैया थांदो फैदोलै आब' लाजिलायलांबायलां हगार आंखौ मानि थाखाय रिजेक्ट खालामदों बिनि रिजनखौ नांगौ फैदोलै आं मेरला लाजिथारबाय सेंग्राफ्रानो आंनि थाखाय फाग्ला उन खारफायो फैदोलै थांसै फैदो गाबोन आंखौ रिजेक्ट खालामदों नायगोन नोंखौ र' हामदों आंखौ रिजेक्ट खालामनाया दासो मोनदों हामदों नोंखौ नांगौ ओंखारदों आङो फैदो मालाय लाथारखौलाय मानो नंगौखे आंजों नंगौ दे गारि थागोन आङो होद गारियाव गाखोदो नोंबो गवा बेथ' नोंखौ लाखाया होद आदा जाबाय सिरि थादो नोंबो गाबोन लोगो मोनथा नोंखौ जाबायलै गाबोनफोर लोगो हमदो जाबाय गखेयानो आंजों रेजेक्ट नों रेजेक्ट आंनि सावा नांखाथारबाय रेजेक्ट गवा हेलौ लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो जायहा चेनेलाव गोदान बिथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो मोनसे खोथा जायहा नैबे मुस्टेकनि 3-in-1 बडि वाशखौ बाहायाखै खेबसे बाहायनानै नाय बिनि उनाव नोंथांमोनहा नैबे मुस्टेकनि ओशियान मयस्चाराइजार एन्ड सानस्क्रिनखौ बाहायब्लानो जाबाय बेखौ जों हौवाफोरनि थाखाय स्पेसियेलि बानायनाय जादों बेयो जोबोर मोजां नोंथांमोना खेबसे ट्राइ खालाम बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसन आरो कमेन्टआव पिन खालामना होखादों गोजोन्थों